Dear friends, नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों आङो गोबां इम्पर्टेन्ट आरो बे इम्पर्टेन्ट बाथ्राया जाबाय बिटिआरनि थाखाय जानाय मोनसे सुबिदा ओंखायनो भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम जाहाथे गोबां मानसिफ्रानो मिथिना मोनो बिटिआरआ जोंनो मा लाबोनानै होफैदों आरो मा लाबोना होफैगोन दिनैसिम मा लाबोनानै होफैखो आरो फैबाय थानाय दिनफ्राव मा लाबोनानै होफैगोन Indian National Games आव माने बिटिआरनिफ्राय बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनानै बे नेशनेल गेम्सआव बाहागो लानो हानाय सुबिदाया फैसिगोन नोंथांमोना इन्टारनेटाव सार्च खालाम 2020 नेशनेल गेम्स अफ इन्डिया गयाव जानो गोनां माने 2020 नि देग्लाय बोसोरनि अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जागोन बियो जुदि पस्टपन जायाब्ला तो बे इन्डियानि नेशनेल गेम्स कम्पिटिशनाव गोबां स्टेटफोरा तो रिप्रेजेन्ट खालामखायो आसामनिफ्राय मोनसे दल बेयाव रिप्रेजेन्ट खालामगोन किन्तु देग्लायनि बे 2020 नेशनेल गेम्सनि गयाव जानो गोनां अक्ट'बर नभेम्बराव फैबाय थानाय अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जानो गोनां बे नेशनेल गेमाव माने बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय टीम बेयाव थांनो हासिगोन एबा थांनायनि सुबिदा मोनबाय दाना बिटिआरनिफ्रायबो दानिया बे नेशनेल गेमाव बाहागो लानो मोनसिगोन आसामनि टीमाथ' एक्सट्रा थाखाबाय आरो बिटिआर ओनसोलनिफ्रायबो एक्सट्रा टीम बेयाव थांनानै नेशनेल गेम्सआव थांनानै बाहागो लाहैनो हासिगोन बे जोंनि थाखाय गोबां गौरबनि बाथ्रा गोबां रंजानायनि बाथ्रा आरो गोबां बाखनायथाव बाथ्रा आरो बियो मोनसे जोंनि हारिखौ सिनायथि होनायनि मोनसे वान स्टेप फरवार्ड दा बेनिखायनो जोंनो बिटिआरआ बेखौबो लाबोना होफैबाय माखासे गोबां लाबोना होफैनायनि सोमोन्दै आं सावरायलिया नाथाय नैबे फिसा नेशनेल गेम्स जोंनि इन्डियानि नेशनेल गेम्स कम्पिटिशनाव बिटिआरआबो जे बर'फोरखौ बा बिटिआर ओनसोलखौ रिप्रेजेन्ट खालामनानै बेयाव टीम गेलेहैनो हासिगोन बे थारैनो माने गोजोनथाव बाथ्रा जोंनि थाखाय तो बिटिआरनिफ्राय जोङो बे बिटिआरआ जोंनो मा लाबोना होफैखो दा गोबां माखासे जोंनि गेलेग्रा मानसिफोर खेला गेलेनो मोजां मोनग्रा बा माने जायफ्रा आसाम स्टेटनि सरकारा नेशनेल गेमाव कम्पिटिशनाव गेलेहैनायनि थाखाय बर'फोरखौ सुबिदा होआखैमोन बेसिकेलि बिटिआर ओनसोलनि मानसिफोरखौ सुबिदा होआखैमोन बिटिआर होननानै बुंबाथ' बांसिन बर'फ्रानो पावारफुल नालाय तो बर'फोरखौ नेशनेल गेमाव बाहागो लानो थाखाय सुबिदा होआखैमोन बा नेशनेल लेभेलाव बाहागो इन्टारनेशनेल लेभेलनि खेला गेलेनाय माबाफोराव जिबायदि नांगौ बेबायदि जोंखौ सुबिदा होआखैमोन नाथाय दाना सेपारेटलि बिटिआर ओनसोलानो डाइरेक्ट माने बेयाव नेशनेल गेमाव बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनानै गेलेहैनो हासिगोन बियो बिराद गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन आङो होगोन आरो नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय माने नेशनेल गेम्स 2020 इन्डिया होनना थुनानै नाय नुगोन पार्टिसिपेटिं टीम्सआव थुनानै नाय बेयाव मोनगोन गासै 28 स्टेट्स बेसेबांबा 7 इउनिट टेरिटरिस आरो बेनि बादैबो माने निउलि साइन्ड एग्रिमेन्ट बिटिआरनि जितु निउलि साइन्ड एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि थ्रुयै जानाय बे बिटिआर ओनसोलनिफ्रायबो बे नेशनेल गेम्सआव बे बिटिआर ओनसोलखौ रिप्रेजेन्ट खालामनानै टीम बाहागो लाहैनो हासिगोन दाना जोंनि बर'फ्राबो सोरबाया माबा मेडेलिस्ट सोरबाया ब्रन माने मोनग्रा उइनार बायदि रानार्स आप माबा माबि उइनार बायदि जानो मोनसिगोन आरो गौरबनि बाथ्रा दानिया सोरबा बाहाय नेशनेल लेभेलाव गेलेनायनि सिमां सुजुग्रा जोंनि गेलेग्राफ्रा प्रेक्टिस खालामलांदो बाहागो लानायनि सिमां सुजुनो हासिगोन दाना आइ वान्ट टु बि द बेस्ट प्लेयार अफ बिटिआर जानो हासिगोन सोरबा दाना एमखौबो खेला गेले आंनि जिउनि थांखिया सासे मोजां गेलेगिरि जानाय होननानै थांखि लानो हासिगोन आरो मानोना नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो हासिगोन जोंनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो हासिगोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि फैबाय नालाय दाना बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा आइ वान्ट टु बि द बेस्ट प्लेयार होननाय थांखि लानायनि बाथ्राखौनो जोंनि गेजेराव साननाय फैयामोन बर'फोरनि गेजेराव दानिया जेरैबायदि आइ वान्ट टु बि ए गुड डक्टर आइ वान्ट टु बि ए गुड पलिटिशियान होननाय बायदि दाना जोंनि बिटिआरनि मानसिफ्रा बुंनो हासिगोन आइ वान्ट टु बि द बेस्ट प्लेयार आइ वान्ट टु बि ए गुड प्लेयार होननानै थांखि लानो हासिगोन आरो मोजांनि बाथ्रा बाय सि इउ नेक्स्ट